बैसागोआथ' फैथारसै ना बैसागो फैसिगोन जेला आङो बैसागो मेथाइजों जागायगोन ना नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया थांनाय बोसोरनि गेर गेर मेथाइ मिथिगौ ना बेखौ आङो रोजाबदोंमोन दा बेखौनो आं रोजाबगोन गासिबो रंजानांगोन ना नुहुरा दिनैनि बे जौस्राङाव आंखौ दान्दिसे सम बरायनानै सनमान होनायनि थाखाय जोंनि मानगोनां सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसेनो बयनिख्रुइबो आंनि सिनायजानाय आदा अनिरुद्ध आदानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आसा खालामो बे जोंनि जेखिनि प्रग्राम लानाय बे मोजाङै मोजां जाफुंलांगोन दा नैबेयाव दान्दिसे सम मेथाइ रोजाबनो हाबावदों बेनि थाखाय आं दोंनै मेथाइ रोजाबगोन आसा खालामदों गासिबो रंजागोन गासिबो रेडि बरिया We are also ready. Oh my God. Hello. My grandma. खुलुम ब्रह्मनो नोंथाङा नैबे गासिबो मोसानांगौ dulu dong, Bra. Halo. Sana naibe, tong-tong tanda kalamnya zaban rezam sina. खिजुरी सिंगाउनी सम्झँदै खानै बनाई खिजुरी सिंगाउनी सम्झँदै खानै बनाई मसाला बस्नु रेडी